प्रेस मिडिया नोंथांमोननिसिम खुलुमबाय थाबाय। दिनै UBPF United Bodo People Federationनि जानानै भाइस प्रेसिडेन्ट जानानै आं बेखौल' बुंगोन। जोंनि दिनै आनसलिक दाफुंनांगौनि बिबान थानाय हिसाबै जोङो आनसलिकखौ दाफुंनाय जाबाय। खैरोगुरि जोंनि नैबे गामियाव जों बहुत गामिनिफ्राय सापर्ट मोनदों आरो जों सापर्ट मोननानै बे आनसलिकखौ दिनै जों दाफुंनाय अलरेडि जोङो दिनै जाबाय आरो। आफादगिरि हिसाबै मोनदों जोंहा संखं बालिगरायाव जोंहा मोननो हादों राजा बसुमतारी प्रेसिडेन्ट आरो जोंहा भाइस प्रेसिडेन्ट हिसाबै मोननो हादों जों मिथिंगा बसुमतारी आरो जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै मोननो हादों जोंहा अनन्त नार्जारी। फैबाय थानाय समाव जोंहा मावनांगौआथ' गोबां दं। जोंहा दिनै फरायनाय दिगखौ नायोब्ला जोंहा दिनै गामि हारियाव जोंहा ओरैबायदि दङ उन्दै गथ'फ्रा दिनै 7, 8 सिमल' फरायनानै हस्टेलाव थाहैदों। बेफोरनि जोंहा गामि हारियाव नायनांगौ थाबाय आरो जोंहा गोबां थाबाय जोंनि बर' हारिया माबायदि डेभेलपमेन्ट जानांगौमोन दासिमबो बेफोरबायदि डेभेलपमेन्ट जायाखै। जों बेफोरखौ नायबिजिरनांगौनि खामानि जोंहा बहुत थाबाय। बिनि सायावथ' मा बुंनो बिसोरखौ जोङो बुंनांगोन दा जोङो बिथांमोना जुदि दायित्व थानानै जुदि खामानिखौ मावाब्ला बेखौ रायजो संसारा नुगासिनो दं। जोंहा बुंनांगौ जेबो खोथा गैया। जोंहा बेखौ आखाइ थुना बुङो रायजो संसारा अलरेडि नुगासिनो दङ। जोंहा गोख्रोङै जोंनि दिनै आनसलिक दाबाय। जोंहा आरो मोननै आनसलिक दाबाय मैया धेमाजि टेकजुरियाव दाबाय। जोंहा दिनै सिमेन्ट सापरि आनसलिक दानो हाबाय आरो जोंहा मोनब्रै आनसलिक दङ। बेखौ दाफुंजोबनानै जोंनि मावनांगौ थांखिखौ मावगोन आरो बिथांमोननि खामानि मावथों मावाखै माने रायजो संसारा नुगासिनो दं आरो रायजो संसारा बेखौ खमायनांगोन मोजाङै सानसे। जोंनि बे हाबाफारियाव दङ जोंहा सेन्ट्रेलनिया गोख्रोङै नांदों। सेन्ट्रेलनिया गोख्रोङै जोंहा नांदों आरो जोंहा फोथायनाय दं डक्टर मानगोनां गाम्बारु सारखौ जोंहा गोख्रोङै जोंनि सायाव फोथायनाय दं। बिथाङा खोथा होदों गोख्रोङै जोंनि बर' समाज 22टा जिल्लायाव जेसेसिम गोलैसोनानै थानाय दङ जारिमिन बा जोंनि जेसेसिम गोलैनानै थानाय गाज्रि आबहावा जेसिम डेभेलपमेन्ट गैयि जायगा बिथाङा दिनै बेफोरखौ जोंनो खोथा होदों। जों बेखायनो स्ट्रं भाबै जोंबो ओंखारदों बिथांनि खोथा बायदि। बेथ' बे आफाद दानायाथ' बेथ' जोंथ' मोनसे माबा संगठन हाग्रायाव नांग्रा आफाद नङा। बेथ' जोंथ' गणतन्त्रआव जोंहा बर' समाजाव आफाद दानायनि राइट दङ। जों रायजोखौ सिबिनायनि जोंहा राइट दङ। बे आफादखौ जोंहा दाखानांगौनि राइट दं। जों बर'खौ बयबो सिबिनो बयबो फोथांनो हायो बेथ' राइट दं। बेखौ सोरबा आफाद दायो बेखौथ' बिसोरो बुंनांगौनि जेबो मोन्थाय गैया। नोंथांमोना औ रायजो राजानो जों बेखौनो मेसेज होगोन जे जोंनि गोबां रायजोफोरा गोलैसोनानै थादों। दिनै जोंखौ मदद होनांगोन। मदद होयोबा जोंबो मदद होनाय बायदियै जोङो जेसेबां दिनै गोलैसोनाय खामानि दङ बेखौ जोङो गोख्रोङै मावफुंगोन रायजोफोरनिसिमबो आरो बे आंनि गुरैयै खावलायनाय थाबाय आरो। चिराङाव सावस्रि सिबिथायनि थाखाय मोनसे मोजां फाहामथायनि राहाखौ लानानै फैदों SD क्लिनिकआ। आथिखालाव सुबुंनि देहायाव नुजाथिबाय थानाय डायबिटिस बेरामनि थाखाय मोजां फाहामथाय होयो SD क्लिनिकआ। चिरां जिल्लानि SBI काजलगाव ब्रान्चनि लांगोनायाव फसंनाय SD क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि अनगायैबो फाहामथाय होबावगोन लिभारनि जेंना आरो माखासे सरासनस्रा बेमारफोर। बे SD क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि फाहामथायखौ होगोन जर'खा फाहामगिरि डक्टर समित देबा। नोंथांमोना फुं आरो मोनाबिलि समावबो बे क्लिनिकआव फाहामथाय लानो हागोन। डक्टर, लेबरेटरि, मुलि, ECG सिबिथायनि खाबुफोरखौ बे SD क्लिनिकआव मोनजोबगोन। जुदि SD क्लिनिकआव रायजो राजाफ्रा गाव गावनि देहायारि जेंनाखौ फाहामथाय लानोबा नैबे मबाइल नम्बर 7002293924 एबा 9954687236 आव थोंजों मुं थिसननो हागोन।